बर' एमाइलाव जौसेयाव जौसे लाखिग्रा फरायसाखौ जोंनि क'क्राझार जिल्लायाव जोङो 17 सा मोननो हादों जायफ्रा 100आव 100 मोनदों बर' एमाइलाव बिसाथ' फाइनाल जाखाबाय 3 लाख मोनखाबाय बिसोरो आरो टपआव दंबावोबा 5 लाख मोनबावगोन गतिके आं आसा खालामो जोंनि क'क्राझार जिल्लानिफ्राय सानैसो फरायसाया 5 लाख आरो 3 लाख बे मोननैयावबो जायगा आवग्रिनो हागोन आं आसा खालामदों। क'क्राझार जिल्ला सिंनि HSLC आरो HS आनजाद CBSE खौ लाफानानै टप 10 मोननाय आरो एमआइएलआव बांसिन मोननाय फरायसाफोरखौ जिल्ला BPF आरो BJPनि मददजों फरायबाय। थारैनो उद्देश्यआ मा फोरमायगोन? दिनै जों क'क्राझार जिल्ला होनोबा सिभिल जिल्ला गसाइगाव साब डिभिजन पर्बजरा साब डिभिजन आरो जोंनि क'क्राझार साब डिभिजन मोनथामजों ज' लानानै आरो लोगोसे क'क्राझार जिल्लानि BPF आरो BJP जयेन्ट जोङो दिनैहाय जाय गथ'फ्रा थांनाय 2026 नि HSLC आरो हायार सेकेन्डारियावहाय टप मोनदों 10 टप आरो बेजों लोगोसे एमआइएलफ्रावहाय जायफ्रा हाइस्ट मार्क मोनबाय बे गथ'फोरखौ जोंनि सेन्ट्रेल BPFनि हाग्रामा महिलारिनि सिन्था धाराजों लानानै बा सिन्था धारा बादियै जोंखौ बिथोन होनाय बादियै सोलोंथाइखौ गोजौआव लांनो थाखाय फरायसाफोरखौ उत्साह होनांगौ आरो माबादि उत्साह होयोबा जोङो गथ'फोरखौहाय गोजौआव लांनो हागोन सुबिदा होनानै माबादि सुबिदा होयोब्ला जागोन बेखौ लानानै जोंखौ बा सेन्ट्रेल BPFआ जेरैबादि सावरायनानै डिसिसन लादों बे डिसिसन लानाय बादियै जों दिनै क'क्राझार जिल्ला BPF आरो BJPआ सेन्ट्रेल BPFनि बिथोन बादियै फार्स्ट इन आवर BTC एरिया दिनै 23 मेआवहाय जोंखौ फार्स्ट बिथोन होदों आरो बे हिसाबै जोङो क'क्राझार जिल्लायाव थानाय गासै 102 जन 102 फरायसा इनक्लुडिं CBSE सेबा बेनिफ्राय मा होनो बेखौ आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिल एसेक आरो बेनिफ्राय CBSE गासै लानानै जोङो 102 फरायसाखौहाय दिनैहाय जोङो फेलिसिटेसन होबाय आरो बे फेलिसिटेसन होनायाव जोङो जिहेतु इडुकेसनजों लोब्बा थानाय सासे सोद्रोमाखौ चिफ गेस्ट खालामनानै लाबोयोबा साबसिन जागोन बादि साननानै बा रायज्लायनायनि गेजेरजों जोङो क'क्राझार इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलर डक्टर गणेश औवारी सारखौहाय जों भाइस चिफ गेस्ट हिसाबै लाबोदों आरो बिथाङा उन्दैफोरनि सायाव इडुकेसनखौ माबादि लानांगौ माबादि सिस्टेम जागासिनो दं दा निउ इडुकेसन पलिसिया माबादि मावनो नागिरदों बेखौ बिराद मोजां सुबुरुन होलांबाय बे सुबुरुन होलांनायनि थाखाय आं बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर होबाय क'क्राझार जिल्लानि BPFनि जानानै आरो दिनैनि बे फेलिसिटेसन प्रग्रामाव ओरैबादि नुबाय क'क्राझार जिल्लानिफ्राय बे कमप्लेक्सआ जोंना कालचारेल कमप्लेक्सआव जेसेबां जायगा दङ बे जायगाखौनो जों होजोबनो हायाखिसै थोआखिसै जायगाया फरायसाफ्रा फैनानै ओरैबादि हुलुस्थुल जाफैबाय बाहेरायाव थानांलायबाय थेवबो बिथांमोना ओरैबादि मा होनो बेखौहाय कन्ट्रल खालामनानै थादों खोनासंदों बिनि थाखाय आङो बिराद साबायखर होबाय लोगोसे जों बाहाय बिमा बिफा बिनि अनगायै फरायसालिनि हेड आरो लोगोसे SMDCनि प्रेसिडेन्ट मेम्बार बिथांमोनखौबो बाहाय लेंहरजोबनानै जोङो स्कुल आरो कलेजनि प्रिन्सिपाल हेडमास्टारफोरखौबो जोङो बाहाय फेलिसिटेसन होफाजोबनाय जाबाय बिमा बिफाखौथ' होखादोंआनो जों फरायसाजों लोगोसे दा जों बाहाय नुदों ओरैबायदि गोजोननाय फैदों जोंहा क'क्राझार जिल्लायाव स्पेसियेलि एमआइएल साबजेक्टआव बर' एमआइएलआव जौसेयाव जौसे लाखिग्रा फरायसाखौ जोंनि क'क्राझार जिल्लायाव जोङो 17 सा मोननो हादों 17 बिराद देरगानो मा होनो बेखौहाय देरगाथाव आउट अफ 100 मार्क लाखिनायानो 17 आरो बे 17 सा फरायसाया जोङो मिथिखाबाय जिहेतु सेन्ट्रेल BPFआ फैगासिनो थानाय जुन मासावहाय बे एखे कमप्लेक्सआवनो बान्था रानगोन BTCनि टप आरो बे BTCनि टप 10 टपआवबो बिथांमोनहा साफा सानैया गोग्लैखागोन 10 टपआव आरो बिनि बादै जायफ्रा 100आव 100 मोनदों बर' एमआइएलआव बिसाथ' फाइनाल जाखाबाय 3 लाख मोनखाबाय बिसोरो आरो टपआव दंबावोबा 5 लाख मोनबावगोन गतिके आं आसा खालामो जोंनि क'क्राझार जिल्लानिफ्राय सानैसो फरायसाया 5 लाख आरो 3 लाख बे मोननैयावबो जायगा आवग्रिनो हागोन आं आसा खालामदों
दिनै नोंसिनि थ्रुयै जाहाथे बिटिसिल' नङा सारा आसाम सारा इन्डिया जाहाथे बयनोबो फोसावहरनो हायो जोंनि क'क्राझार जिल्लायावहाय जों बेबादि खालामबाय बेफोरखौहाय जों आसा खालामबाय इयुनाव साफ्रोमबो फरायसाफ्रा आरो जायफोर फरायसाफ्रा दिनैहाय बे टप 10 आव गोग्लैनो हायाखिसै बे फंबायमोनाबो मोजाङै फरायफिननानै इयुननि समावहाय मोजां रिजाल्ट खालामहैगोन आं बेखौ आनान गसाइनाव आरज गाबबाय बेजों लोगोसे साफ्रोमबोनि जिउआ मोजाङै मोजां फरायनानै मोजां रिजाल्ट खालामनानै मोजां न'खर दानायाव मोजां मोजां कुवालिटि लानानै मोजां डिग्रिखौ लानो हाथों आं बेखौ आसा खालामबाय गोजोन्थों बरायनाय मान बान्थायाव साइटेसन दङ साफ्रोमनिबो गथ'नि साइटेसन बेजों लोगोसे आर'नाइ होदों आरो बेजों लोगोसे जोङो 20,000 केस मानि होनाय जादों बे मोनथामखौ जोङो दिनैहाय होबाय गथ'फोरनोहाय थेंक इउ